खुलुमबाय रायजो नोंथांमोन नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैबावबाय। नोंथांमोना अननानै हेल्प खालामदो जा हायो बेखौ आं खावलायगोन। आं डिटेल होजोबगोन नोंथांमोननो। बाथ्राया जाहैबाय मा जोबोद सिरियास। बे जेनाखि थांनायाव होनाय बे हिन्जावा माने रनिमा बसुमतारी, बिथाङा चिरां डिस्ट्रिक्टनि पस्ट बिजि होनना बुंदों। बे गामिया फुकमाखा ना मा होनना बुंदों। दा बे आइजोआ माने खिनो थांनाय लोगो लोगोनो बियो दिनै गोमाबाय आरो। मोनायाव खिनो थांदोंमोन जाहैबाय, हरनि 7:30 ना माबा समाव खिनो होननानै ओंखारलांनायानो दिनै मानसिया गोमाबाय, गायब जाबाय। बेहा सानै गथ'फोर दङ। दा सानै गथ'खौ दिनै गालांबाय, खिन्थु बिनि फिसाया माने दा बायजोआवसो दङ, दा न' फारसे फैगासिनो दङ। बिनि फिसाया आंनो फोरमायहरदों दिनै फोरमायनाय बायदिब्ला साननैसो सिगां माने बिसिनि न'आवहाय रनिमा बसुमतारीया सोरबा बाक्सानि जेनाखि राहुल दैमारि होन्दों नामा, आं दा स्क्रिनाव फट'खौ होगोन। बे राहुल दैमारिखौ माने लेंहरनानै माने मोनायाव बिसोरो माखासे माने समाजनि बागै खामानि मावबाय आरो बिसोरो माने बिसोरो न'खरनि मानसिजों थगायदों जाहैबाय। बिबथैनि फिसालासो फैदों होननानै थगायदोंमोन। ओमफ्राय दा सोराङाव फैबाय, जाथाया नंमारगौ, मानसिया बेनो। थारमाने रेकर्ड दङ, बे हिन्जावा रेकर्ड दंखायो, रनिमा बसुमतारीया। दा बियो दा बे हौवाजों खारलांदों। न'खरनि मानसिफ्रा दा माबा लाबाय, सन्देह लादों। मानोना बिनि मानसिया हौवाया फैखादोंमोन, नाथाय नङाबा दिनै बे सोरजों खालामनो, बे मोनसे जादों। गतिके बिथांमोना माने हौवाखौबो खावलायदों आरो, जुदि फंबाया जुदि लांमारदोंब्ला राहुल दैमारिया, बिथाङा राहुल दैमारिया बाक्सा सालबारि होनना बुंदों। बे बाक्सा सालबारिनि राहुल दैमारि फंबाया नों थारैनो बेखौ लांमारदोंबा नोङो अननानै नोङो माबा खालाम, जेरैब्लाबो मानसिखौहाय नोङो होफैफिन, नङाबा नोंहा बिपद। नोंथ' आं मिथिनाय बायदिबा राहुल दैमारि, नों सेंग्रा मानसि, दा नों सेंग्रा मानसियाव नों बेबायदि खामानिखौ मावनो नाङा। नोंहा लाइफ दङ, नोंहा फिउचारनि बाथ्रा दङ। नोङो क्षमा बिनांगोन जुदि नों दायखौ मावमारदोंब्ला। नोंहा अननानै रायजो नोंथांमोननो आं स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बार होना होखागोन। बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना बै मानसिखौ नुयोबा, रनिमा बसुमतारीखौ नुयोब्ला नोंथांमोना जेरैबाबो हमनानै दोन। आरो नोंथांमोना जुदि सालबारि गामिनि ओनसोलनिफ्राय बा सालबारिनि गामिनिफ्राय बाक्सा सालबारियाव जुदि गामियाव बिथांनि न'आव दंमारोब्ला, राहुल दैमारिनि न'आव दंमारोबा, गामिना अननानै आंनि गोरबोनिफ्राय खावलायहरदों। जुदि दंहैमारोब्ला नोंथांमोना थाल लानानै मानसिखौ जों दिहुननानै हरो, बेखौ आंनि गोरबोनिफ्राय खावलायबाय। मानोना दिनै फिसाया दाबसेयावसो खामानि मावहैयोमोन, दिनै हालाय हाफाय बिथाङा फोरमायहरदों। आंजों कल रायलायदों। आङो कल रायलायनायखौ डिटेलखौ आं नोंथांमोननो होजोबगोन। नोंथांमोना दा गासिबो मोनजोबगोन, आं उनाव होगोन। दा बेनिखायनो आंनि गोसो गोरबोनि खावलायग्रोबाय, रनिमा बसुमतारी आरो राहुल दैमारि, बिसोर सानैजों दिनै खारदों, बेखौ सन्देह लादों। मानोना साननैसो सिगां राहुल दैमारिया रनिमानि न'आव थांनानै बिसोर माने हर थाहैदों, आरो हर थानानै बिथांमोना माखासे माने गाज्रि समाजनि बागै खामानि मावबाय आरो बिसोरो। दा खिन्थु हिनजावा बिराद थगायदों, माने बिबथैनि फिसालासो होननानै बुंदोंमोन जाहैबाय। लास्टआव न'खरावबो जाय फैनाय मानसि बिसोर सिनायबाय, जाय फैदों बिसोर नुजोब्बाय, फट'खौ सिनायबाय। दा सालामाय मानसिया बेनो, फैनाय सेंग्राया बेनो फैमारदोंमोन, बिदि जादों आरो। दा गतिके दिनै हालाय हाफाय नागिरगासिनो दङ। आरो बिनिखायनो आङो होनदों राहुल दैमारि फंबायखौबो, नोङो फंबाया जुदि लांमारदोंब्ला नोङो दानो सिमान जाखा। ओमफ्राय सिमान जानानै नों बे कन्टेक्ट नाम्बारखौ खिन्थाहरफिन, आंनाव दङ होननानै। नङाबा नोंहा बिपद जागोन, बिराद गिदिर बिपद जागोन। नोङो रायजोनि आखायाव गोलैनांगौबा नोंसोरो दोखो दोखो मोनग्लिजोबगोन। आं बुंखाबाय, समाजनि बेबायदि गाज्रि खामानि दामाव फंबाय नों। आरो रनिमा बसुमतारी, नोंहा मालाय फिसा फिसौ थानानै दिनै न'खरनि थाखायनो जेनेबा फिसाया दाबसेयाव हालाय हाफाय खामानि मावनो थांदों, मा नाङै नों दिनै बेफोरबायदि फिसाया दाबसेयाव न'खरनि थाखायनो नोंनि थाखायनो खस्थ' खालामहैदों। अब्ला बे समाव दिनै नों मानो बेफोरबायदि फिसायखौ दोनखुमानानै गाज्रि खामानि मावबाय थादों? बेखौ नोंनो सोर होदों? नोंनि फिसानि नोङो सानै गाहाम फिसा दं, नों अन्थाव बाथाव, बेखौ गारनानै दिनै नों बा खारखोमा लांखो? खिनो होननानै नों थगायनानै जेरै बा खारखोमा लांखो? बे नोंनि मा आखु बिलाय? नोंथ' खारख'नाय नङा, नोंथ' हमजाखागोन जेब्लाबो। दाया नोंनाव बांसिन दं होननानै आं सानो। रनिमा बसुमतारीनाव बांसिन दाया दङ। दा बेखौ बिजिरगोन। दा नोंखौ फैफिनजानो लुबैदों नोंनि फिसाया। नोङो जुदि भिडिअखौ नायसनबायदोंब्ला नोङो थाबैनो फैफिन, न'आव कल खालामनानै नोंखौ लांफैनो थिनहर। नङाबा नों बिराद गिदिर मोनसे एक्सिडेन्टआव गोलैसिगोन, आं नोंखौ बुंहरबाय। स' लोगोफोर फैदो, अननानै नोंथांमोना हेल्प खालामनानै होदो। रनिमा बसुमतारीखौ नोंथांमोना जेरावखि नङा माने माबानानै होदो, हमनानै होदो। नाम्बाराव खिथाहरदो, आं स्क्रिनाव होखाबाय, बे फिसानि नाम्बार। ओमफ्राय राहुल दैमारिखौ नोंथांमोननि गामिया बाक्सा सालबारिनिफ्राय अननानै हायोब्ला एसे हेल्प खालामनानै होदो। आं माने फिसायनि बुंनाय बायदिब्ला, हौवानि फिसाय बुंनाय बायदिब्ला, माने हिनजावनि फिसाय बुंनाय बायदिब्ला माने सालबारि बाक्सानि होननानै मिथिदों आरो हौवाखौहाय। बे नङाबो जानो हागौ सालबारि बाक्सा, बे लाफादोंबो जानो हागौ, थगायदोंबो जानो हागौ ना, बे आरो बाथ्राया। खिन्थु नोंगौ बा अननानै हेल्प खालामलायदो गावजों गाव, बर'जों बर', प्लिज काइन्डलि आंनिफ्राय खावलायनाय। दा फै, मा काहानिया बोरै बोरै जामारनाय, नोंथांमोना आङो दिनै काहानिखौ आं डिटेल खिथागोन। दिनै बे हिन्जाव रनिमा बसुमतारी, चिरां बिजनि ओनसोलनिफ्राय जेनाखि फुकमाख्रा ना मा गामि, बे फुकमाख्रा गामिनिफ्राय जेनाखि खारनाय, बिनि फिसाया आंजों कल रायलायदों। आंनो दुखु गोनां फोरमायहरदों। नोंथांमोना कल रेकर्डिंखौ खोनासंबानो जाबाय।
लाय औ आं माबायाव बिदिनो हन्दाजों दंफां हायो नालाय त्रिपुरायाव दंफां हानो थाफैदोंमोन आङो। ओमफ्राय सिस्टारबो दं जोंहा फिसाज्ला सानै दङ। औ ओमफ्राय आलासि फैदों ओइ जोंहा सिस्टारनि लोगोसो फैगोन होननानै खिन्थाहरदों इयो। न'निफ्राय हिनजावा बेनावनो लोगो फैगोन नालाय माथो आंबो जेबो बुङासै फैथों। ओमफ्राय बिदि होननानै थगायनाया गाव फेसबुकाव लोगो मोननाय ना मानाय सेंग्रानि फटकआबो दङ आंनाव आं दा मैयाहाय नाम्बाराव बेनाव प्रफाइल दंमोन नालाय बेखौ स्क्रिनसट खालामना लाखिदों। ओमफ्राय बिदिनो हरनै थाफैदों जोंनाव हरनै थाफैनायाव बिदिनो गाज्रि खामानि जाबाय। ओमफ्राय मैयाहाय आङो मिथिनानै मैयासो मिथिदों ओमफ्राय मैया मिथिनानै हाखु दाखु फन खालामबाय आङो बेनाव फन खालामनानै ओरैबायदि माथो सोर आलासि दंफैयो माथो सोरबा आयंनि फिसाज्लासो होननाय खोनादों आङो। बेहालाय सोर आयंनि फिसाज्ला दङ नाहैलाय थांलाय होननानै नाहैबा गैला थांगबाय सानैबो गावबो थांफाबाय आंना हिनजावाबो ओमफ्राय बिदिनो 12थासो समाव फैफिनदों बियो बिजिनिफ्राय मिथियाखै सानदोंमोन खोमा ओजोंहाय बिनानावखौबो थगायहरनो थिनबाय थाबायनो खोन्थाहरहोला आंनो बिदिनो ओमफ्राय आंथ' एसे बै बेवाइनिफ्रायसो मिथिदों सोरबा बिबायंनि फिसाज्लानो होननानै ओमफ्राय बिदिनो बेथ' जाथावा बिबायंनि सोर फिसाज्ला आं सोंहरनि मबाइलखौ हो गावनो होननानै गावनाथ' सुइसअफमोन मबाइला सोंबाय आङो आयंनि फिसाज्ला माबासो दा गेटआसो फैदोंमोन जाबाय आदसा होमबालाय गेटआनो फन खालामसै आं नाम्बाराथ' आंनाव दंखायो बिदि होनबाथाय गिबाय बियो खोन्थानो बिदि होनबाथाय गाव खोन्थाहाला गाव खोन्थाबाय आलासि जाफैदोंमोन जायगा दोननायखायसो लिंहरदोंमोन जाबाय जायगा दोननायखाय लिंहरदों ओमफ्राय सिगाङावथ' बिदिनो जाखांबाय खनसे बोसोरबानि एसे बारबाय नामा सिगांनिया जोंनियाबो बिदिनो बे एखे केस लेंहरनानै बै माबानिमोनलाय सिगांना थिखियाजुलिनि ओमफ्राय नै दानिया मुसलपुरनि मुसलपुरना सालबारि मा गामि होनदोंमोन बेखौ बै आंना बैसालथिया इयाव लोगो दं नालाय बे गामियावनो ओमफ्राय बेनि फट'खौ हरबाय आङो बे फट'खौ बेबो गावनि लोगोनाव हरबाय अ बेथ' जों गामिनिसो बेथ' कम्पानियावसो दंहैयोमोन मानसिया माला फैनाय बेलाय जाबाय ओमफ्राय बिदिनो मानसिफोर महिलाफोरखौबो लिंहरनानै रायज्लायबाय माबाय ओमफ्राय नै मोनायाव 7थासो समाव खिनो होननानै ओंखारनानै मानसिफोर गैयैयाव फ्रुट दा मानसिया गैया न'आव गैया ओहो एसे माबा हौवाया बबेनि मोनथियो नामा सिगांनिया दिखियाजुलिनि अ दानिया दानिया नैबे सालबारि र' आं बेखौ सालथेनाव सोंहरफिननि मा गामिमोन नामखौबो मिथिखागौ सालथेया बै गावहा लोगो दं नालाय सालबारियाव नैबे लोगोनाव सोंहरबाय राहुल नामा राहुल ओमफ्राय टाइटेला मा नाममोनथाय मानसिया माने बेनो खाथार दा औ हौवाया बेनो खोथार ओमफ्राय बे फैनायखौबो न'आव नुग्राफ्रा सिनायजोब्बायना उनावहाय आं फट' हरनायाव बे सिस्टार मोनहाबो सिनायबाय बेनो होननानै न' खाथियाव रावबो गैयामोन आरो न' खाथियाव माने न'आवनो मानसि दंखायो आनैबो दंखायो ओमफ्राय बे फंबाइनि माबा बिमायनि फिसाज्ला होननायावसो आरो बे सिस्टारखौबो सिगाङाव दोनबायना खोन्थाहरनाङा होननानै बिदि जादों आरो घटनाया उन्दैफोर गैयामोन नोंहा सानै दं बेसे सासेया उन्दै 14 बोसोर जाबाय सासेया 13 सारि 12 हौवासा गोजा बेफोरबायदि उन्दै गोनांलाय बोथो बिदि खालामखो खननै जाबाय 5 बोसोर जाबाय सिगांना 5 बोसोरनि इसे बारबाय नामा ओमफ्राय नै दा खेबसेयाव बे एखे केस दा मा उन्दैफोरथ' न'आव दङ उन्दैखौ लांफायाखै उन्दैया न'आव दङ मबाइलखौ बिनि मबाइलखौ हिनजावनिखौ मा लानानै दोननो हाबाय
ओमफ्राय बिनि गासिबो भटार आइ कार्ड पेन कार्ड आधार कार्ड बेंक पासबुक आं दाख्लै फेस होदोंमोन बेंक पासबुक बेखौ लानानै दोनखाबाय आङो फंबायखौ लाखानाय मानसियानो माबा न' सिङाव दोनखुमालांनानै मोनफिनजाबाय दाथ' दं नालाय दं नायासै दाना खारनो हाबाय आरो बाहाथ' खारनो बेलाय उसुबिदायाव खारनोलाय जेराव मानसिजोबखा मानसि माबा फट' मोनजोबबानो मानसिखौ मोनखागोन ना औ फट'आ दंखाजोबो ओमफ्राय आदायासो नागारना होदो औ माबानो बेबायदि केस मोनसे नुदोंमोन आं प्रान्जलनाव प्रान्जलनाव हराखैना नोङो ओहो हराखै आं आं बेबायदि केस एसे नुहांदोंमोन माने हरथ' उनाव मानसिया खारदाखैबा उनाव बिराद प्रब्लेम जायो नालाय ओंखायनो हगारग्रायासो दाय जानो नागिरो ओंखायनो नङा माने जायखिजाया उम अबाव दङ फैथों मोजाङै मोजां न'आव बे उनाव डिसकसन जागोन रायजोजों रायलायमानानै दिमाखसा जागोन बेबायदि आरोखि बबाव दंहैयो जायखिजाया फैनांगौ न'आव फैफिनथारनांगौ आरो नङा होमबा बिनि उनाव डिसिसना रायजोआव मा खालामो बे उनाव आलादा जागोन बेयो जायखिजाया न'आव फैनांगौ आरो मा नाम दंनालाय रनिमा मुसाहारि रनिमा ओमफ्राय गामिया नोंसिना जोंना फुकमाख्रा फुकमाख्रा चिरां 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 फुकमाख्रा खाथियाव मा दं बिजनि बिजनिया 10 किल'मिटार नों वाट्सएपआवहाय फट'खौ हरलाय बे हिनजावनि ओमफ्राय बे उन्दैनि जोंनि उन्दैनिखौ नङा ओइ हौवानिखौ औ हौवानिजों ओमफ्राय बे हिनजावनिजों औ दे ओमफ्राय दामखौ लिरना हरफिन आं बारा मोजां खोनायाखिसै रनिमा मुसाहारि रनिमा हिनजावनिया रनिमा मुसाहारि वाट्सएपआव हरबानो जाबाय दे फट'खौ ओमफ्राय हौवानिखौ आङो साल्थेनाव सोंहरबावनि र' औ दे टाइटेलखौ